Dibor keserang bahini mana? Ini ni, naithok je panda, ada cati je musim hangai, barang barang, Bishu tu dah berma, sini hasil minister, abang lagi sini ini khorcha sikar bini mungi boy kaisa shika oronner adhikar ini kaisa boy shimani abo bishamundalo tui shijago Odisha ni Raurkela kaisa hockey playground tong hockey nani hockey playground asik borgila tago abo kaisa world record tong mo hayong kotora asik kotor hockey ni kuri hockey ni playground kuri abo bishamunda ni mungai Raurkela mo panda bishamunda ni mungai bisha choli nai abon bishigo tini ojaga changga tongo ang jetu sak naikol nai kaham bodiki tongnani abon dikita saono je বিশেষ করে বরিরম থাতিং আকিটা সানাক লাই হতে जों চিন যে গান্তিনক অ গান্তিনক বিথি বলনছে বিথি বলনছে जों তংলাই তং অ গান্তিনক তামা বিথি বলন আর সদি দङ রসুন দङ হাসিং দङ ধনিয়া দङ তাম কুরি দङ Abodoton bithiwa samung nambayo. Sini ganti nok sen bithi kupra. Sengabono nasik jagya tam bithi tong kere. Tabu kusang madara haptaba. Kutuk mani bemaro mandak nai tamo. Kutuk mani tam takai hamnai. Seng nogawa जों जतनो तुलसी लाई कायो तुलसी बुफां मुंगनै यंगो कसम बतंगो कुफुर बतंगो अ कसम के नांगुमा बासक बसिनि बायो बासक लाई बासक मुंगै दंगो कसम बतंग कुफुर दंगो अ कुफुर के हामो हेंगाय अ बासक लाई तुलसी लाई हासिं आबरक तगुई मधु बच्चा खांगा कुटुंबा बहायना हमनायता अबन बिसिंगो कंग्रायका गया बतंगो कंग्रायका गया रनो हासिं किजा टुकरा नाहारि बुकुगो फंमै तनिखाय सारा दिन न फंमै तनिखाय बो कंग्राय हमनाय गजिनि या गाना गिनि से बिथि किलामा तंगो नगो कुरै हिन काबनो काई बायदि अ बिथि रनो पाथर कुची हिनी कैसे बुफां तंगो आ पाथर कुची बिर बलाइनि सिमिनो बो यार नंगै तेकेसे ते फांसे बुफांगा जायो पाथर कुची हिनजागो बलाइ कथराट निग्रां नायथा तकसे इनके आ पाथर कुची अब साक नेचर मा बिथिसे किडनी ओ पाथर चिकन तंखाइबो अब बाइन थांगो Gaborono nogo kai tonmano जों बाक्सा कालंगे खिनि मानसिखौ गोसादा गाब चिरता हिनिबो गुइसिनिबो बाक्सा सिलता बाहिन बायो बलाय गोखा आव लिबार नि बिथिसे मस बलाय हाय आव लिबार नि बिथि जाबाय दे आबरं नबो ताबो सेजना बुफां जतो नगन तंबायो बख्रक तुं तंखा वालाई फांखा बे बसाइथाव वालालाय बख्रक तुं तंलायखा धनिया ब्लाय अब बख्रक थान्दा खायो
दा गायसा बुफां सिनिना दुखसा समदारि नो दुखसा समदारि और उमर गोनां दक जाकरा दक सिनि बायना दुखसा समदारि हिंगांगाय बुफां बेसे आवायिका कोविड नि जराव और दुखसा समदारि चारिनानि अब बांग्ला बाके गुरुजी हिनो बेलाय गोखा अब बुसाग ने फानो बारिरो विटामिन हाई गे दुखसा समदारि बुते जानाय दाबुरं दि आति 6 इंची बा 5 इंची से बकंग न हात कांगाय अब टुकरा खायै हरो चमै क्लां कांगाय एक ग्लास दियो 10 दिन फुंगो रुपि रुकमान यागुलो एक ग्लास ने हाफ ग्लास नंनाय आबुके दिखलायै अब बिथिनो नङै मानो खा कांगाय किता तालनि सिफा रेवै नंलाय मानो अब बेलाय कामसे बिथि ताबु प्राय लगनो ननि गायलेव ननि बुफां सिसिनि बाय साइमा हांके ननि बुफांनो गायलेदि अ ननि बुफांनि जत्तनो नांगौ बोथाय निसिनि ब्लाय निसिनि अब बुकु निसिनि जत्तनो नांगौ ननि बोथाय न कुमुनु हांके से बै रस्ते खलायलाय बोतल फाननारागे तनि हांगाय अब किता के चाय मानो ननि बोथाय न मोखागो फुन मानो कुनु क्रीम से नागेते आसुजा काहामाबो मोखां रगो बासा कसम तंनाय रग जुजायना रफनो बाहाम थानाय अ ननि बोथाय कुमन बायनो बिथि जाना नंला इनका जिनि कामियाम जायो तो आथि बुफां रग बा कायनानि थाइगिला मान दङ साम साता तो नरक सिनि बायना अब खेत आइलो थाखाय साम साता माननाय अब रग बखरनि सामुं खायो हजम बखलायनाय आनारस दंना आनारसनि बिलाइनि तलानि गुफुर नरम अब क्रिमिनि बिथिसे बलंगा हाबका बिथि मांसे कुफ्लं जों बिथिनि कक साका ताबु बिथि जायावै बाहायके गाहाम तंमनाय आबो वांसुना नांनाय आबो वांसुना नांथांगाय ताबु आंजिको सातागो पंच इंद्रिय हिनि कासे कक सातागो मकल फुंजु बुकुं बसलाय बुकुर आबर पंच इंद्रिय हिंजागो षष्ठ इंद्रिय থেকে সে তম বখা वांसु माने अ पंच इंद्रिय न कंठु खायनानि ते खर्च सामा बाइया निनि मकल बाय मकल तो इंद्रिय ब्लै मकल कायसे लुखान कायसे माने या रि पाइना थां माने दुकानो अ दुकान फाल नाय बबर साका मोसिदि काहामत लांदि बो सामा बयत केरत लांयाब्लै निनि मकल बायसे नाय नंजेता हामदा गाबत लांनाय अब हिगागाय अ इंद्रिय सामुफ्लायका अ बुसलायनो कंट्रोल खायमा हागाय निनि सागनि 80% समस्यानो समाधान खालायमानो अ बुसलायबायनो कक सानाबो अ बुसलायनाबो थक फैया जानाबो गे नोंबुसो जाना जायाबो नोंवांसुदि नोंबुसो कक साना साया नोंवांसुदि गा बुसलायनो कक खानारि तनमन थांगेले 80% समस्या समाधान वांसुदि अब न बुसलायनो कक खानारि साका हमतामन करताय बेसि माना मुसुं माने अब बेसि तामु संबायदि जिनिजे NCD नि कैसा हेल्थ वार्ड दंगो नॉन कम्युनिकेबल डिजीज नि नॉन कम्युनिकेबल डिजीज बायसे बरक बेसि थियो हॉस्पिटल थांनायदि ताम नि थै अब बो डिजीज लाय जरा शुगर नाय प्रेशर नाय जिनि भिडियो सानि जे प्रेशर किलामा बिति कहमा चाया हैं और नॉन कम्युनिकेबल डिजीज लाय से भिडियो से
Enggak, pressure, sugar, cancer, bemar rok, jotono non communicable disease payo, stroke marok. Enggak abon bagi si borok besi thiyo, corona by manda kasi thiya, jeta non communicable disease by jeta thiya tamane. Ye pressure ni an bagi putih ke tongna nabo bansong nangai. Sini Hagdan lagi nih hospital juga jual di dina, berarti kayak pressure no kontrol khainai, sugar khainai, sugar no berarti kontrol khainai.